खुलुमबाय लोगोफोर आंनि बे खौरां बिलाइ YouTube चेनेलाव गासैखौबो बरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। जुदि नोंथांमोना निउस नायनो मोजां मोनो अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब बानायना ला। थ' बिदिब्ला दिनैनि खौरां बिलाइखौ आं फरायथिनो आखायाव लाबाय। गिबि खौराङावनो दङ BPF नि हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय CM महरै समायखिरा लाबाय। आसामनि मोनसे गेदेर राजखान्थियारि दावगायाव BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारिया फिन खेबसेबाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाबाय। गावखुंथाय आफादनि गाहाय महरै बियो बिथांनि ब्रैथि समफारि। समायखिरा लानाय हाबाफारिया मैया क'क्राझारनि बड'लेण्ड सेक्रेटारियेट फिल्डआव जायो, जेराव रोजा रोजा हेफाजाब होगिरि आरो मानगोनां सुबुंफोरा अखा हानायनि उनावबो ज' जादोंमोन। हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया बिबान लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव गावनि दैदेननायखौ गोख्रों खालामनानै समायखिरा लाबाय। बारग' मन्त्रि रिहन दैमारियाबो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लायो, जाय आफादनि थाखाय गोदान मावफुं समफारिनि जागायनायखौ नोजोर होयो। बावैसो जालांनाय BTC बिसायख'थियाव BPFआ 40 काउन्सिल मासिफोरनि गेजेराव मोन 29 मासि देरहानानै गिदिर देरहासारनो हादों। बेनि फिथाइ महरै 5 बोसोरनि उनाव दोलोआ जाफुंसारै आफादाव गोहोखौ मोनफिननो हादोंमोन। बे देरहानायखौ हाग्रामा महिलारि आरो बिथांनि दोलोनि थाखाय गोख्रों फैफिन्नाय होनना साननाय जादों, जाय सिगां इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPनि आखायाव BTCनि सामलायनायखौ खोमाना लाबायमोन। बे हाबाफारियाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो त्रिपुरानि टिप्रामुथानि गाहाय प्रदोत माणिक्य दे बर्माजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादों। बिथांमोननि नुजाथिनाया सा-सानजा ओनसोलाव जानाय हाबाफारिनि राजखान्थियारि गोनांथिखौ दिन्थियो। हाबाफारिनि उनाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बड'लेण्डनि सुबुंफोरनि फोथायनायनि थाखाय साबायखर बावहरो आरो BTCनि जिल्लाफोर क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि तामुलपुराव गोजोन, खौसेथि आरो जौगाखांनायनि फारसे गोसो होनो खोथा होयो। बिथाङा खोथा होयो दि बिथांनि गोदान आफादा गासै हारिफोरनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावगोन आरो ओनसोलनि गावखुंथाय आरो दावगानायखौ गोख्रों खालामनो नाजाबाय थागोन। बे समायखिरा लानाया बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय मोनसे गोनांथार राजखान्थियारि माइलखुन्थिया जानानै दं। गोदानै बिथोन होनायजों BPFनि दैदेननाया ओनसोलाव गोबां बोसोर राजखान्थियारि बादायलायनायनि उनाव दिदोमथि आरो जौगाथाय लाबोगोन होननानै मिजिंथिनाय जादों। फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारिया गाहाय मावफुं सोद्रोमा महरै बिबान रुजुननानै बड'लेण्डनि थाखाय दैदेननायनि गोदान मुगाखौ दैदेननायनि खोथा होयो। नैथि खौराङाव दङ PM मदि आरो प्रमद बर'आ BTCनि गाहाय महरै समायखिरा लानायनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावहरदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लानायनि थाखाय श्री हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावदों। ससियेल मिडियायाव मोनसे पस्टनि गेजेरजों गाहाय मन्त्रि बिथाङा महिलारि आरो बिथांनि हान्जाखौ गोदान बिबान लानायनि थाखाय हामलायथि बावहरो। बिथाङा खोथा होयो दि मिरु आरो हादोरसा सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखिखौ जाफुंहोनो आरो ओनसोलाव गासै बिथिङावनो जौगाखांनायखौ थि खालामनायाव BTC खुंथायखौ हेफाजाब होबाय थागोन। मदिनि बिबुंथिया बड'लेण्डआव गोजोन आरो दावगानायनि थाखाय मिरुनि रादायथिखौ दिन्थियो। गोदान आफादनि दैदेननायाव खौसेथि आरो समावेशी जौगाथायनि सायाव नोजोर होयो। फारसेथिं BTRनि बारग' दैदेनगिरि प्रमद बर'आबो 5थि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लानायनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावहरो। ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों बर'आ आफादनि साफ्रोमबो गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरनो हामलायथि बावहरो आरो बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय गोसो होसारनानै खामानि मावनो खावलायो। बिथाङा BTRआव सुबुंखान्थिखौ गोख्रों खालामनो थाखाय गावनि रादायखौ फिन खेबसे फोरमायो आरो गासै हारिनि थाखाय गोजोन, दावगानाय आरो आबुं जौगानायखौ रोखा खालामनो थाखाय खौसेयै नाजानायनि गोनांथिखौ फोरमायो। बर'आ BTCनि खौसेथि आरो जौगानायनि लामाखौ जौगाहोनो थाखाय जयै खामानि मावनो थाखाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ खावलायो। थामथि खौराङाव दङ BTCनि जौगाथायनि थाखाय गोदान BTC सरकारा खोथा होनानै खामानि मावथों। आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका।
आसामाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि थाखाय मोनसे गोदान आयदा जागायदों मानोना हाग्रामा महिलारिया फिन खेबसेबाव गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाबाय। बिटिसिनि गाहाय महरै बिथांनि ब्रैथि समफारि। क'क्राझारनि बड'फा नोगोर गेलेग्रा फोथाराव रायजो बेंगिरि जगदीश प्रसाद आचार्य आरो गुबुन गुबुन बिथांमोननि नुजाथिनायाव गेदेर समायखिरा लानाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि उनावनो आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा गोदान सरकारखौ साबायखर बावो आरो मिजिं थिदों दि बियो बड'लेण्डनि जौगानायाव आबुं गोसो होसारनानै खामानि मावगोन। बिथाङा बुङो दि गोदान बिटिसि सरकारा बड'लेण्डनि जौगाखांनायनि थाखाय खोथा होनाय आरो खौसेथिनि गोसोजों खामानि मावथों। चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसिखौ गोजोन खौसेथि आरो जौगानायाव मदद होनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय आबुं हेफाजाब होनोबो खोथा होयो। गोदान दैदेननाय आरो गोबां मिजिंथिनायजों लोगोसे गासै बड'लेण्डनि सुबुंफोरा आथिखालाव बिटिसि आरो हादरसा सरकारनि गेजेराव गोख्रै जौगाखांनाय आरो गोख्रों हेफाजाबनि थाखाय मिजिंथिदों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम त्रिपुरा सीमायाव 2 कौटि रांनि कफ सिराप जब्द सासे सुबुंखौ हमदों। फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि हेंथायै मोनसे गिदिर सिग्रोमनायाव आसाम पुलिसआ आसाम त्रिपुरा सीमायाव फ्राय 2 कौटि रांनि गुजुनाय सिरापनि गिदिर केप जब्द खालामदों। बे जथायखौ श्रीभूमि ओनसोलनि सुराइबारियाव सरासनस्रा पुलिस नायबिजिरबाय थानाय समाव खालामनाय जादों। मोनसे खौरां मोननायनि उनाव पुलिसआ कलकातानिफ्राय फैनाय गंसे ट्राक रेजिस्ट्रेशन नम्बर WB23D7167 खौ होबथायो। गारि नागिरनायाव मावख'गिरिफोरा 144 कार्टुनाव 21,000निबो बांसिन कफ सिराप ब्रान्डेड ESKUF बथल मोनो। बथलफोरखौ सोलोजों ग्रामफोरनि सिङाव दोनखोमादोंमोन। गुजुनायनि सिरापआव क'डिन फस्फेट थायो, जाय NDPS एक्टनि सिङाव होबथाजानाय मुलि। सोनाब बेंगलनि साजाद आफरीदी मुंनि ट्राक सालायगिरिखौ हमनाय जादों। पुलिसआ फोथायो दि बे आयेन बेरेखा मुवा बेसादफोरखौ सा-सानजा ओनसोलफोराव आरोबाव रानसारनो थाखाय त्रिपुरायाव सिखावै दैथायहरगासिनो दंमोन। बे सिखाव फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय दा नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसआ बुङो दि नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि उनाव आरोबाव गोबां हमजानो हागौ। बाथि खौराङाव दङ काजिरङानि मैदेर कुवारियाव जोनोम होनाय मैदेर फिसाखौ मायाबीनि मुं दोनबाय। बुहुमनां जुनार सान फालिनायाव काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भनि अनजाथाव मैदेर कुवारिया मासे गोग्गो फिसाखौ जोनोम होदों। आसाम चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव गोजोनथाव खौरांखौ फोसावनानै फोरमायो दि जोनोम जागोदान मैदेर फिसानि मुंखौ मायाबीनि दोननाय जादों, जायनि मुं मिथिंगायाव गोदान जिउ, मिजिं आरो गोरोबलायनायनि नेरसोन। बे गोजोनथाव बुब्लियाव आसामनि अनजालु रोजाबगिरि जुबिन गार्गनि दुखुगोनां जिउ गोमानायनि दान्दिसे उनावनो फैयो, जाय मिथिंगानि मोनसे जिब जुनारफोरनि फारसे गोथौ मोजां मोननायनि थाखाय मिथिजायोमोन। मायाबीनि जोनोमा आसामनि मिथिंगायारि संसाराव गोदान महर होनाय आरो जिउनि अरायथा मोन्दांथिनि मोनसे गोसो बोनो हानाय गोसोखांथि। द'थि खौराङाव दङ हादोरसाया बिटिसिखौ आबुङै हेफाजाब होगोन, नाथाय गौथुमनि खामानियाव जेबो हेंथा होनाय नङा। CM शर्मा। मैया क'क्राझारनिफ्राय मोनसे गोनां बिबुंथियाव आसाम चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ आबुं हेफाजाब होगोन होनना खोथा होयो, नाथाय हादोरसा सरकारा काउन्सिलनि खामानिफोराव आखाइ होनाय नङा होनना रोखा बुंथियो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै हाग्रामा महिलारिनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया बिथांखौ आरो बिथांनि हान्जाखौ साबायखर बावहरो आरो मिजिंथिनानै बुङो दि बिथांमोनहा ओनसोलाव गोजोन, दावगानाय आरो दिदोमथिनि थाखाय खामानि मावगोन। शर्मा बिथाङा बुङो दि हादोरसा सरकारा बिटिसि खुंथायनो गासैबो रोखोमनि हेफाजाब होगोन। थेवब्लाबो बिथाङा बे बाथ्रायाव गोजोर होनानै बुङो दि गौथुमा गावनि थिरांथाफोराव आबुं गावखुंथाय दं, जेराव हा आरो होखारनायजों सोमोन्दो थानाय आयदाफोर दं। बिथाङा हाग्रामा महिलारिजों गावनि गोलाव समनि सोमोन्दोखौ मुंख'नानै बुंबावो दि बड'लेण्डआव जौगाखांनायखौ गोख्रों खालामनो थाखाय BPF आरो BJP दोलोनि गेजेराव साबसिन गोरोबलायनायनि थाखाय सावरायगासिनो दं।
थाबथानाय गामि गौथुम जौगाखां आफादनि बिसायख'थिनि सायाव गिबि मन्थ्रिया बुङो दि जेब्लासिम बिसोरनि थाखाय संबिजिर सोदांनायखौ पास खालामा अब्लासिम बेफोरखौ खुंनो हानाय नङा। फारसेथिं गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदियाबो ससियेल मिडियानि गेजेरजों हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावहरो आरो मिरु आरो हादोरसा मोन्नैबो सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखिखौ जाफुंहोनायाव बिटिसिखौ हेफाजाब होबाय थागोन होनना खोथा होयो। स्निथि खौराङाव दङ नेपालाव अखा हानायनि जाहोनाव हा गिसिखानायाव सा 40 सुबुंनि जिउ खहा जायो। रैखाथि होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। नेपालनिफ्राय दुखुनांथाव खौरां, जेराव गोबां अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव हा गिसिखानायनि जाहोनाव खमैबो 40 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा गोमाना दं होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। नेपालनि डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिया फोरमायनाय बादिब्ला थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव खौसे हादोरसानि इलाम जिल्लानि गोबां बाहागोफोराव गोबां हा गिसिखानायनि जाहोन जादों। बयनिख्रुइबो गाज्रिसिनाव गोग्लैनाय ओनसोलफोरनि गेजेराव देवमाइ, माइजमाइ, इलाम, सन्दकपुर आरो सूर्योदय दं, जेराव गोबां न'फोरा हाब्रु आरो थुख्रा-थुख्रिनि सिङाव फबना दं। रैखाथि हान्जाफोर, नेपाल आर्मी, पुलिस आरो हाथियार दैग्रा पुलिस फर्सजों लोगोसे रैखाथि हान्जाफोरा थांना थानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय 24 घन्टा खामानि मावगासिनो दं। हेलिकप्टारनि गेजेरजों सासे गोर्बोआव थानाय आइजोजों लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरखौ धराननि देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जादों। मावख'गिरिफोरा रौहट आरो खाथि खालानि गुबुन जिल्लाफोराव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव थैनायखौबो रोखा खालामदों। मोनबा हादोरसाफोराव मौसुमि बोथोरा सांग्रां जानानै दं आरो मावख'गिरिफोरा गोबां अखा हानायनि जाहोनाव सानथामनि थाखाय काठमान्डु हायेनाव थांलाय फैलाय खालामनायखौ होबथादों। बागमती आरो सानजा राप्ती दैमाफोराव रेड एलार्ट फोसावनाय जादों। फारसेथिं काठमान्डु बिरखं गाथोन आरो गुबुन गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरनिफ्राय नखरारि बिरखंफोरखौ बन्द खालामनाय जादों। नेपाल हादोरा सोलिबाय थानाय दैज्लां बोथोरनि खैफोदजों मोगा-मोगि जानायनि जाहोनाव रैखाथि होनाय हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा सुबुंफोरखौ न'आवनो थानो आरो रैखाथि सांग्रांथि रादाबफोरखौ मानिनो खावलायदों। 9थि खौराङाव दङ अरुणाचल प्रदेशआ गिबिसिन फालांगियारि खैला खनिखौ जागायदों। दिनै 6 अक्ट'बरखालि अरुणाचल प्रदेशआ नामचिक नामफुक ब्लकआव मोनसे गिबि फालांगियारि खैला खनिखौ जागायगोन। मिरु खैला मन्थ्रि जी किशन रेड्डीआ भूमि फुजा खालामगोन आरो सायख'जानाय अपारेटरनो लिजखौ गथायगोन। बे ब्लकआव 15 मिलियन टन खैला थानायनि अनुमान खालामनाय जादों आरो रायजोनि थाखाय बोसोरफ्रोमबो 100 कौटि रांनि बांसिन दिहुनगोन होनना साननाय जादों। बे मावथांखिनि थांखिया फुंखानि गारनायखौ खमायनाय, ओनसोलारि रांखान्थिखौ बांहोनाय आरो साख्रि सोरजिनाय। 2003 मायथाइयाव बे ब्लकखौ थि खालामनाय जादोंमोनब्लाबो बिखान्थि आरो आबहावायारि जेंनाफोरनि थाखाय बेयो सांग्रां जायाखैमोन। 2022 मायथाइयाव बेखौ निलामनि गेजेरजों फिन खुलिफिनदों। अरुणाचल आरो आसामनि गोदान खनियारि ब्लकफोराबो जौगानायनि थाखाय थियारि जाबाय। 9थि खौराङाव दङ BPFआ NDAआव हाबनो हागौ। हाग्रामा महिलारिया मोनसे राजखान्थियारि थांखिनि इसारा होदोंमोन नामा? आसामनि मोनसे गेदेर राजखान्थियारि जौगाखांनायाव BPFआ थाबैनो NDA ज' जानो हागौ। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लानायनि उनावनो बे जाथावनाखौ फोरमायो। खौरां मोननाय बादिब्ला BPFआ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानो मोनसे नेमखान्थि बायदियै थांखि लानानै बिजिरनो थाखाय गथायबाय। बेनि फिननायाव गिबि मन्थ्रिया बुङो दि मोन्नैबो दोलोआ हेफाजाब होगोन होनना बिथाङा फोथायो। बिथाङा बुङो दि हाग्रामाजों बिथांनि गावारि सोमोन्दोआ 2001 मायथाइनिफ्रायनो सोलिदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां महिलारिया बुंदोंमोन दि जेब्लासिम UPPL दोलोआ गोरोबलायनायनि बाहागो थागोन अब्लासिम BPFआ NDAआव हाबफिननाय नङा।